दिमाकुसि दख्रा बर' फरायसा आफादजों खुंजानाय बे मिरु रंजालि बैसागु खुंथाइ आफादा एप्रिल दाननि 29 आरो 30 खालाराव खुंनो थिथा खालामनाय जाबायमोन आरो बे मथेनो जोङो एसे जगार पातिबो थाखा फैसायबो एसे थिग जाजोब्बायमोन। दा नाथाय हरखाब सरकारनि बिथोन बादियै जोङो बेखौ फिरफिला बिरहोनाय आरो जोंनि ओनसोलनि आरो हारिमुनि जि खामानि मावनानै जाय गेदेमाफ्रा रुंसारि जालांबाय बे रंजालि बैसागुखौ जोङो खुनु राजखान्थियारि जेबो फारागथि लालायाबासिनो गुबुन गुबुन धोरोम जातिफोर दिमाकुसि ओनसोलाव दङ नेपालि बेंगलि आदिबासि बर' आरो राभा आरो बेदिनो एसामिस बयबो ज' जाजायै मोनफ्रोमबो बोसोराव खुंबोदोंमोन आरो देग्लायनि बैसागो खुंनाया बिनि आरो सिगांफोरनिफ्राय खोब गोग्गोमै जागौमोन। नाथाय जोङो भाग्य गैयाखौनो होननांसिगोन। मुलुगनां जि सिमावग्लुंनाय कर'ना भाइरासनि थाखाय सरकारा खावलायनाय लेखा जोङो देग्लाय बे हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय आरो जिखिनि जोङो फैसा कालेक्सन जाबायमोन जोंनियाव बेखिनिखौ जों उननि समाव उननि नेक्स्ट बोसोरनि थाखाय दोननाय जागोन ना खुरायफिननाय जागोन बेखौ जों सावरायनायनि गेजेरजों दिनै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन आरो दोननाय जायोब्ला नेक्स्ट इयारनि थाखाय जों एकाउन्टआव सोनानै दोननाय जागोन। दा जायखिजाया बे हाबाफारिनि थाखाय जाय दिमाकुसि दख्रा बर' फरायसा आफादनि जि दैदेनगिरिफोर कमिटिनि जि मावथि सोद्रोमाफोर बिथांमोना जेरैबायदि कपारेसन होदोंमोन आरो थाबायदोंमोन दा बिथांमोन बयखौबो एडभाइजारनिफ्राय लानानै दख्रा बर' फरायसा आफादनि एडभाइजारनिफ्राय लानानै गासै सोद्रोमा आरो खुंथाइ आफादनि एडभाइजारनिफ्राय लानानै गासै सोद्रोमा बयनिसिमबो आं सासे कनभेनर जानानै बयनिसिमबो साबायखर बावनानै आं बेखिनिखौनो बुंबाय आरो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोहैथि 2021 मायथाइनि जिथु बैसागो दान बे बैसागो दाननि गोजोननाय आरो अननाय आरो सिबिनायखौ रायजो राजा बयनिसिमबो बावहरनाय थाबाय आरो गोजोननायखौ बावहरनाय थादों। दा बे समाव दिनैनि नैबे मेडियानि गेजेरजों जोङो दखरा आफादनिफ्राय बेखौनो रायजो राजानिसिम जों फोरमायनो सानदों जिहेथु जोंहा दिमाकुसि दखरा आफादजों लोगोसे दिमाकुसि ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मेलेमजिबिफोरजों रायजो राजाजों लोगोसे जोंहा बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागोखौ मिरु रंजालि बैसागु मुङै जोङो खुंबोबाय थानाय जाबोदोंमोन। देग्लाय जोंहा 28थि जागौमोन। थांनाय 2020 मायथाइयावबो जोङो खुंनो हायाखिसै। बे बाथ्राया जाहैबाय मुलुगनाङैनो जिहेतु मोनसे महामारि COVID-19नि जिथु गाग्लोबथाय बिनि थाखाय जों थांनाय बोसोरावबो खालामनो हायाखिसै। देग्लाय जोङो आसा खालामदोंमोन इसोरनि अननायाव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन। बेबायदियै जोङो दिनैनिफ्राय दान मोनसे आगोल जोङो मोनसे कमिटि दाना लानाय जादोंमोन मिरु रंजालि खुंथाइ आफाद हिसाबै 28थि नैबे बोसोरनि थाखाय आरो बेवहाय जोङो चेयारमेन हिसाबै जोंहा BTCनि स्पर्ट्स एन्ड कालचार EM सार दावबायसा बर' सार बिथांखौ जों चेयारमेन होनाय जादोंमोन। वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै गौतम शर्मा आरो बेबायदिनो कनभेनर हिसाबै जोंहा मानगोनां सार बिथां जांगिला जितेश मुसाहारि सार बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सोद्रोमाफोरखौ लानानै बे आफादखौ दाफुंनाय जादोंमोन आरो बेखौ खुंफुंनो थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बेयो जाफुंजोब्बायमोन। खुंनायनि लाहार फाहार जाबायमोन। बे साननैनि हाबाफारिमोन 29 आरो 30नि। नाथाय जोंहा जिथु भारत सरकार आसाम सरकार आरो लोगोसे जिथु आथिखालाव सोलिबाय थानाय जिथु बिथोन खान्थि बे बिथोन खान्थिखौनो जोङो मानिनानै दिनै जोङो बे हाबाफारिखौ जोङो दोनथ'नो सानबाय। जोङो भारतबर्षनि जिथु नेमखान्थिजों लोगोसे सोलिबाय थानाय जाहाथे COVID-19नि जिथु आक्रमन बे एसे खमायो बेखौ साननानै आरो जोंबो साननो गोरों मावनो गोनां माहारि हिसाबै जोङो बेखौ मानिना सोलिनाया गोनांथि बेखौ जोङो साननानै जोङो हाबाफारिखौ दोनथ'नानै जास्ट फ्लेग बिरहोनायजों लोगोसे जोङो रुंसारिफोरखौ मान होनाय बे हाबाफारिजों 28थि बे मिरु रंजालि बैसागुनि खुंथायखौ जों दोनथ'नो लाबाय आरो बेजोंनो लोगोसे बेखौनो फोरमायनो सानदों जाहाथे फैबाय थानाय समाव दुलाराय जोंनि हारि माहारिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा सरकारजों लोगोसे जि बिथोन खान्थि होनाय जादों
बे बिथोन खान्थिखौ मानिनानै जाहाथे सोलियो आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बे महामारिनिफ्राय जोंनि सुबुंफ्रा रैखाथि मोनो बेखौ आनान गसाइनियाव आर'ज खालामनानै आङो नैबे दखरा आफादनि जानानै बयनिसिमबो गंग्लायै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।